गाबलालायबाय। दा जोङो एसे टेन्टआव गोमाजोब्बाय। जोंना शुटिंनि रेडि जाजोब्बाय। रायदार आदा सोमावसार माइदांस्रि। मा बादों फिसा मानै मानै फिसा बेसेरा गथ'आ। रेडि जाजोब्बाय, थांसै दसेनि उनाव मोनफैजोबाखै। आदारा बिसिना थाबाय थादों नोंसोरो फिनजारियाव ना। शुटिं सोलिगासिनो। रेन भबनाव गाइस मा बेयावबो होथारदों। हिन्दिबो दङ दाहायो। सासे मालाय नै हुगारगासिनो दं मोखां मेकआपखौ। शुटिं सोलिगासिनो दं पुलिस इन्सपेक्टर। नोंनि आखाइ होथारगासिनो दं होननानै एरेस्ट खालामबाय। आथिं लांफामारदों इयो, आथिं लांफामारदों आंनिखौ। दहाय आंनो लांफागोन साननानै लांफामारदों सिगाङाव। Once more. नै सुक्रेश्वर सारनि शुटिं सोलिगासिनो दं गाइस, नायदा। उम्बुलाला गाबखलालासो नुलायलांदों दिनै। मेथाइ जानो एनियाव दङ मालानिफ्राय मिथिया आरो। बेंकि मोखावसो मोनसावगोन। मामागिरि पुलिस पुलिस पुलिसाव। दायो नैबे गाहायाव सुबिदा होफिनबाय गाइस, माने मोननै सिन दं आरोना। बेखौ होनो बड'लेण्ड भबन। खोमसि जामारदों मामा। हाय थांसै जोंहा, थांनो ओंखारबाय। ए बिल्डिंआव लायबावसो, बिल्डिंआव लायबावसो। थांनो रेडि जाबाय गाइस। नै ओमफ्राय बड'लेण्ड भबननिफ्राय थांनो ओंखारबाय। नै बड'फा नै खोमसिथार बेहाय दिन्थि नुग्रोबाय आं। खोमसिथार, खोमसिखाय नुदियासै आरो दा आं मबाइलानो बिराद खोमसि। उपेन्द्रनाथ ब्रह्म बड'फा। थांसै।